नांगौनि सार्थआव बिटिआर काउन्सिला इमिडिएटलि टेट एपइन्टमेन्टनि एडभार्टाइजमेन्टखौ डिक्लेयार खालामनांगौ आरो बेयाव एप्लाइनि बेबस्थाखौ हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे गोदान भिडिअआनो जाहैबाय टेट केन्डिडेटफोरनि सायाव दिपेन बर' बिथाङा खुगा बेखेवदों एबसुनि आफादगिरि बिथाङा। जोंनि बिटिआरआवहाय दिनैसिमहालागै टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ एपइन्टमेन्ट होनो हायाखै बिटिआर गभर्नमेन्टआ। गोबां टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ, आसाम टेट आरो बिटिआर स्पेशेल टेट एबा 6 शिड्युल टेट बेखौ बिटिआरआवहाय सिंगल टिचार जिर' टिचारनि प्रब्लेमा दिनै सानफा एफा बांबोगासिनो दङ। दा बे सानफा एफा बांबोनायनि थाखायनो दिनैहाय जानाखि क्वालिटि इडुकेसन होनांगौमोन जोंनि बिटिआरआव थानाय स्टुडेन्टफोरनो बा उन्दै उन्दै गथ'साफोरनो, दा बे क्वालिटि इडुकेसन होनायाव दिनैहाय बिटिआरआ सोलोंथाइ बिथिङाव फावसायनानै थानानै दङ। दा बेखौनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिनि सायाव खोथा फोरमायदों जे टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै एपइन्टमेन्ट होनांगौ आरो जिर' टिचार आरो सिंगल टिचारनि जानाखि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ थाबैनो सल्भ खालामनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखाङो। आरो जानाखि बिटिआरनि जानाखि SIU एप्रुभाल हरनाय प्रप'जाल हरनाय आसाम गभर्नमेन्टनो जानाखि स्टाफ इन्सपेक्सन इउनिट, दा बे इन्सपेक्सन इउनिटनि जानाखि एप्रुभालनि थाखाय प्रप'जाल हरनाय दङ, बे प्रप'जालखौ थाबैनो एप्रुभ खालामनांगौ होननानैबो आसाम गभर्नमेन्टआव दाबि दैखाङो। दा खोथाया जाहैबाय जानाखि बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएसन दङ, बे एस'सिएसना दिनै सानफा एफा खामानि मावबोबाय थानायखौ जोंबो नुनो मोन्दों। बिथांमोना गोबां RTI होदों, RTI होनायनि उनावहाय प्रेस मिट खालामदों, गुवाहाटि प्रेस क्लाबावबो प्रेस मिट होदों। दा बिनि माखासे एसे रिएक्सन जानो हागौ, दा बेखायनो दिपेन बर' बिथाङा बिनि सायाव एसे खुगा बेखेवदोंबो जानो हागौ। मानो होनोब्ला जानाखि RTI रिपर्ट, बे RTI रिपर्टआव माखासे इलिगेल भाबै एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोननाय जादों एबा मिडियाआवबो बियो गोसारदों। दा बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएसना लासै लासैनो बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारनानै रिक्रुइटमेन्ट जागोन, बेवहाय जुदि माबाफोर इलिगेल नुयोब्ला बा माबाफोर इलिगेल जाबावोब्ला बिनि सायाव गोख्रोङै एक्सन लानाय जागोन होननानैबो बिथांमोना सावरायदों, बेखौ खोनानो मोन्दों। नंगौ, बेखौ इलिगेल भाबै जुदि रिक्रुइटमेन्ट होबाय थायोब्ला बिनि सायावथ' एक्सन लाखानांगोनानो। बिनि सायाव दिनैहाय सावरायनाय जागासिनो दङ आरो माखासे RTI होनोबो आखायाव लाबाय थादों आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनेश पेगु बिथांखौबो लोगो हमनाय जाबाय RTIनि रिपर्टखौ लानानै। आरो रुनेश पेगु बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआरनि डाइरेक्टर बिथांजों सावरायगोन होननानै बुंदोंमोन आरो बेनि खोथा हिसाबै दाख्लैबावैसो एबसुनि आफादगिरि आरो डाइरेक्टर BTCनि बिथांमोनखौ लेंहरनानै सावरायनाय जादों। दा सावरायनायाव मा जादों बेखौथ' नोंथांमोना अलरेडि खोनाखाबायानो। बिनि उनावहाय जानाखि जनता भवन आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो लोगो हमनो थाखाय एपइन्टमेन्टनि थाखाय लेटार होबोनानै दोननाय जादों, नाथाय दिनैसिमहालागै एपइन्टमेन्टखौ मोनथ'नाय जायाखै। बेनि उनावहाय जानाखि SIU एप्रुभाला जादोंना जायाखै बिनि सायावबो RTI होबोनाय जादोंमोन जनता भवनाव आसाम एसेम्ब्लियावहाय। दा बेनि रिपर्टखौ मोननाय जाथ'वाखै, लासैनो मोनगोन बेखौबो। दा नोंथांमोना दिपेन बर' बिथाङा मा फोरमायदों प्रेस मिटनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। लोगोफोर बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना दा दिपेन बर' बिथांनि बुंनाय रावखौ खोनासंदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय। लोगोफोर দিনের ভিডিও এসেছে গোজেন্টাং। বন্ধুসকল আপোনালোকক বড়ো ইনফটেক ইউটিউব চেনেলত ৱেলকাম কৰা হ'ল। আজি আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুনকৈ ভিডিঅ' অনা হৈছে যে আমাৰ এপছৰ প্ৰেচিডেণ্ট মিষ্টাৰ দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই আমাৰ বিটিআৰত টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকৰ বিষয়ত কথা কৈছে যে বিটিআৰৰ সোনকালে টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকক এডভাৰ্টাইজমেণ্ট দি এপইণ্টমেণ্ট কৰিব লাগে, সেইটোৰ বিষয়ত কৈছে। আৰু যোনটো মানে বিটিআৰৰ ছিংগল টিচাৰ জিৰ' টিচাৰৰ প্ৰব্লেম হৈ আছে সেইটো সোনকালে সমাধান কৰিব লাগে, সেইটো দাবী জনাইছে। আৰু সেইটোৱে বিটিআৰ চৰকাৰক দাবী জনাইছে। আপোনালোকে তেখেতে কি কৈছে সেইটো আপোনালোকে চাব। ইয়াতে বহুতখিনি কথা কৈছে যে SIU যোনটো প্ৰপ'জাল পঠাইছে আসাম গভৰ্ণমেণ্টৰ তাতে সেইটো সোনকালে এপ্ৰুভ কৰি দিব লাগে, সেইটো দাবী জনাইছে। আৰু বিটিআৰৰ যোনটো চৰকাৰ চলি আছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই তেখেতকো দাবী জনাইছে। আপোনালোকে এইটো ভিডিঅ'টো চালে গম পাব যে দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই কি কৈছে। তেখেতে বড়ো লেংগুৱেজতে কৈছে, আপোনালোকে এইটো নিশ্চয় গম পাইছে এতিয়া তেখেতে কি কৈছে। বন্ধুসকল এইখিনি আছিল। আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব। লগতে এইটো চেনেলত নতুনকৈ আছে যদি আপোনালোকে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব। বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে। থেংক ইউ, गोजोन्थों। नैथि बाथ्राया जाहैबाय जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ आरो गोलाव समनिफ्राय जोङो बुंदों जे सिंगल टिचार जिर' टिचारनि संख्याया बारा जाबाय।
आरो एपइन्टमेन्टआ जायाब्ला बेखौ मिट खालामनायानो जथेस्थ' क्रिटिकेल जेराव रिटायार्ड पस्ट दङ जेराव डेट भेकेन्सि दङ दा बेखायनो जेसेबां रेसनेलाइजेसन खालामदोंब्लाबो बियो दिनै थोआ लोमा जादों फारसेथिं बर' मिडियामनि सार्थनि बाथ्रा दङ बर' मिडियाम क्वालिटि इडुकेसननि बाथ्रा दङ दा बेखायनो जों खावलायदों जे बिटिआरआव जिखिनि हाजार हाजार टेट क्वालिफाइड दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट सिंगल टिचार जिर' टिचारखौ जोङो गैया खालामनो थाखाय बैयाव टिचार थिसननांगौनि सार्थआव बिटिआर काउन्सिला इमिडियेटलि टेट एपइन्टमेन्टनि एडभार्टाइजमेन्टखौ डिक्लेयार खालामनांगौ आरो बेयाव एप्लाइनि बेबस्थाखौ खालामनानै होनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोन जायफोर टेट क्वालिफाइड साख्रि मोननायनि लामायाबो क्लियार जानांगौ मिडियामनि रक्षना बेखना जानांगौ क्वालिटि इडुकेसन जानांगौ आरो जाहाथे जोंनि सोलोंथाइया मोनसे जौगामानाव सहैयो दा बेनि थाखायबो जोङो दाखालि 4 डिसेम्बराव रनज पेगु बिथांखौ खावलायदों जे जिखिनि SIU एप्रुभेल दङ फाइनेन्सआव बेखौ गोख्रैनो खालामनानै होनांगौ